खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 10 एप्रिल 2022 इं रबिबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारि। मेष राशि मावनो लानाय खामानिया आन्दायनानै फेलें थानो हागौ। गोसोखौ धैर्य हमनानै थानांगोन। वृष राशि जेखि मावा सुखुखौ मोनदांगोन। गोजोनै थानो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां। मिथुन राशि सोरजोंबा बायदिसिना होननानै सोंखारि जानो हागौ। गोसो हमथानानै थानांगोन। कर्कट राशि फालांगि मावोब्ला मुलाम्फा मोननो हागोन। सम आरो बोथोरखौ ओरैनो दाहगार। मोजां सान। सिंह राशि सोरबा लोगोजों मानिबा थाखाय सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ। गोसोखौ हमथानानै था। कन्या राशि रांखावरि दोहोना बांलांगोन। जेरैबो जौगानायखौ मोननो हागोन। मोजां सान। तुला राशि बादायलायनायाव देरहासार जानो हागोन। माबा मोनसे बान्था मोननो हागोन। मोजां सान। वृश्चिक राशि राज सामलायनायाव गिखांनाय मोननो हागौ। गोसोखौ लोरबां दाखालाम। धनु राशि मोजां मोनलायनायनि गेजेराव नागारलायनाय जानो हागौ। गोसोखौ हमथानानै थानांगोन। मकर राशि नखराव सुखुनि बार बारगोन। नखर संसारा जौगाखांगोन। खुसिजों बुंफबगोन। मोजां सान। कुम्भ राशि सोरजोंबा गोरोन्थि बुजिलायनाय सोमजिदोंब्ला मिमांसा जानो हागौ। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मीन राशि जेखि खामानिखौ मावा मानो खहा जानो हागौ। जेरैथिंबो नोजोर होनांगोन। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै। गोजोन्थों।